दावां बुथुवा गामियावहाय दंफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना हादान बावहाय ओमफ्राय बावहाय गासैबो दंजोबो नालेंखर गय बारि बागान एभ्रिथिं गासैबो दङ नाथाय जोंनावहाय मा मोनसे गोनांथि गासिबो थानो हागौ थाखा फैसा धोन दौलत ना खिन्थु नोंनो मोनसे जिनिसा गैयाब्ला खय बोसोर जाखो बे टिपखला बियो रायजो जाजेननायनि ओमफ्राय 20 बोसोरसो जाबाय आरो ओमफ्राय दै मोनैनि थाखाय जों बेखौ जावनानै बाहाय दोनैबाय आरो बे टिपखला एसे बेटिग्रम दै जोंना दै जाना बेफोरबायदिसो ओमफ्राय बे खयसो बेसेबां फुट दङ बेसेबां गोथौ दाबायनाय बेयाव गासै 48 फुट दङ बे दाबायनाया सिङावहाय औ ओमफ्राय हेडआ गाज्रि जानाया आरो गोदान होबावबाय दा बाहाय जाबाय थायोमोन गामाखालि बोसोराव रानामोन देग्लाय रानबावदों बेनो दै एकदम गैखा देग्लायसो रासिन जादों आरोखि एसे एसेल' गयो ओमफ्राय दा बाहाय जाला जों बेयावसो बाहाय जायोमोन थांनाय बोसोरफ्राव दै आरामसे बावहायनो मोनोमोन आरोखि मोनदोंमोन मोननाया मा गामि होनो बेखौ दावां बुथुवा आदसा जायो मथा मथि गैयाबाबो आधा घन्टा सोरबा 1 घन्टासिम लाइन जानानै थानांगौ जायो उफाय गैया फैनाया दाखालि बे जोंना EM सार फेरेंगा फैनानै बुंफैदोंमोन जे जोङो बाहाय गंथाम माबा सलारनि मा होनो बेखौ सलार पेनेल होनोसै होननानै रायज्लांदोंमोन ओमफ्राय दा बेसेबां सैथो बेखौ उनावसो मिथिसिगोन अब्लाथ' जोंनि थाखाय बिराद रायजोफोरनि थाखाय बिराद मोजां आरो बे खामानिया जोङो मोजांखौ मोनदों बिदिनो सम होफैबाय थायोबा जोंनि थाखाय मोजाङानो जाय जोंखौ अनो जों बेखौ जोङो सापर्टबो होगोन आरो 13था गामिखा बर' सावथाल फुरा सेरमासिमखा 13था गामियानो साखातखा आरोखि एखे गामाखालि बोसोराव बैसागहालागै अखा माबा थाब फैयोबा एसे थाब जायो दंबावो जेठ मासावबो ख्रां रानो दा बिदि ओमफ्राय आस'खान्दा जाजोबो आरो आस'खान्दा बोख'नो हाया बे हेडआ दंखल बे हेडआ बोनो हाया दै दंबा बोनो हाया वाटार साप्लाइनि राहा दं वाटार साप्लाइआथ' हनै मा सिस्टेम जागोन जों बेखौ नुफेरा दा मा जागोन कमप्लिट जायाखै दा माबायदिसिम बोसोरसेसिम माबानानै बिदि सोलिगोन जों बेखौ मिथिथ'वा आरोखि आं बेखौ बुंनो हाया दा जिल्ला खुंथायनिफ्राय दै राननानै दा आङो बेखौ दिनैनिसिम राननायखौ आं बेखौ गारिखौ माने दिनाव खनसेल' जागोन ना मागोन आं बेखौ सानदों आरो मोनोब्ला आंनो साननाय मथेयावहाय फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे मोनोब्ला जथेस्थ' जागौ आरोखि दा हनै गथ'फोर फरायनाय स्कुलाव थांनाय मानाय दा बेहाय दुगैनांगौ मानांगौ दा बिदिनो टाइम मथे टाइम दुगै मोनाब्लाथ' फरायसुलिफोरनिफ्राय बिराद प्रब्लेम जागोन ना ओरैनो लेथ्रा फेथ्रा थांनो बागोन आरो दानि बाजाराव नै लंपेन्ट गस्ला दिनाव दिन सुनांगौ दुगैनांगौ बिराद प्रब्लेम जागोन आरोखि आं बिदि मोनदों आरोखि आं साननायाव मोनोब्ला जोंनो फुङाव खेबसे बिदिनो बेलासियाव खनसे मोनोबा फुङाव मोनोबा जोंनो मोनथारोबा बे जायगायाव जोंनो 8थासोआवनो मोननाय जाथारनांगोन बेलासियावहाय 5थासोआव मोनोबाबो जायो आरो 4थासोआव हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन